नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान बड' शर्ट मुभि फैगासिनो दङ। लोगोफोर, नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। होनब्लासो मिथिगोन बे भिडिअखौ माब्ला हगारगोन आरो बे भिडिअखौ बबे चेनेलाव होगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों हाबिला। बे मोनसे बड' शर्ट मुभि। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै जेबो आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना बे भिडिअनि माबाफोर आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव आपडेट खालामनानै होगोन। बेवहाय गुबैयाव फाव खालामदों बानजाय, फ्लनेरा, रिंखां, सुबुंसार आरो नबिन। बिथांमोननि नैबे फैनो गोनां भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै नेनानै थाथ'दो। आरो नैबे भिडिअनि स्क्रिप्ट कनसेप्टआनो जादों नबिन मुसाहारि। लोगो, नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै नेनानै थाथ'दो। जेब्ला बे भिडिअखौ फुलि आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव आरोबाव खनसे आपडेट मोनफिनगोन। आरो बिथांमोना बे भिडिअखौ बबे चेनेलाव हगारगोन नोंथांमोना नैबे भिडिअनि डेसक्रिपसनाव होनानै दोननो नाजागोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअ आपडेट लानानै फैबाय थायो। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ बयबो मोजां मोनबाय। आरो नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालाम।